आं नोंखौ बावनानै थांगोन बेयो मालाबाबो जानो हाया आरो नोंबो आंखौ बावनानै थांगोन बेखौ आं मालाबाबो जानो होआ एमजे आंनि गार्लफ्रेन्डखौ माला लाना थांगोन नोङो गोख्रै लानानै फैफिन नोङो साननैनि गेजेरावनो एमजे मा खाफाल बियो मा खाफाल आयु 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 सासेबो सिख्लाफोरखौनो लाना खारनो हाया बदनाम जानो हाया सासेबो सिख्लाफोरखौनो लाना खारनो हाया दासिमबो बदनामानो गैया मा खाफाल बियो मा खाफाल मालायफोरा हिनजाव गोनांफोरानो सानै साथाम लाना खारदों आयु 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 मा जाबावगोन बे खाफाला लासिं सिं गोसो मिलायलायबानो मालाय हिनजाव गोनांफोराबो हिनजाव थाखानायफोराबो मालाय लाना खारनो मोनलायदों बेबो सिख्ला रावसे 19 बोसोरल' एफा उन्दै उन्दैखौनो लाना खारनो मोन्दों हिनजाव गोनांफोरानो गोसोल'सो मिलायनो नांगौनो जोंफोरजोंलाय मानोथो गोसो मिलायलायालै बे सिख्लाफोरा आंबो बिराद लाना खारनानै बदनाम जानो लुगैदों जोंजोंबो गोसो मिलायहोब्रा सिख्लाफोर आंबो एसे बदनाम लानि लाना खारनानै तेरिका मा जाबावगोन बे खाफाला रसमाखौबो एसे गोसो थोहांदोंमोन बेबो लाना खारजाबाय दा आरो जायजों साननै हरनैल' लाइन मारिहांदोंमोन फनावहाय बेखौबो एमजेआनो लाना खारबाय मा खाफाल जाबावगोन मा डायलगफोरखौ खोनासंनानै बिराद मिनिदों नांनाया आंनि डायलगफोरखौ खोनासंनानै खोनासं दानियाबा एमजे नोंहा हिनजाव गिबि दंखायो दाबो दङ नोंहा खारन नोंसोरो डिभर्स जालायाखै कागजे कलमे पेपारे डिभर्स जालायाखै नोंसोरो आरो बे टाइमावनो नोङो आरो गुबुन सिख्ला 19 बोसोरिया सिख्लाखौसो लाना खारबावबाय गोसो मिलायब्लानो लानो मोनोब्ला गोसो मिलायबानो लानो मोनोब्लालाय बोरै जानांगौ जाखो जोंनि बर' समाजा बिदि गोसो मिलायब्लानो लानो मोनोब्लाथ' बै हाबा जाखानाय हौवाफोराबो गुबुनफोरखौ लाइन लागोन गुबुननि हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ बै हाबा जाखानाय हिनजावफोराबो गुबुननि हौवाफोरखौ गुबुन सेंग्राफोरखौ लाइन लागोन गोसोल'सो मिलायनो नांगौथ' नोंनि बायदिब्ला बिदिब्ला जोंनि बे बर' समाजा बोरै जानांगौ जाखो गोसो मिलायब्लानो लानो मोनोब्ला नोंहाथ' एमजे गथ'बो सासे दंखायो एफा अन्थाव बाथाव गिबि हिनजाव दंमोन नों गारलायाखै कागजे कलमे एटलिस्ट नोंसोरो गारलायग्रोम इसांबो इस्सा गैलाब्ला थानोनो गोसो गैलाब्ला सान्थि सुखानो गैलाब्ला बेखौबोथ' नों खालामाखै नोङो नोंनि न'खरखौ लासिंसिं खालामनायजों लोगोसे समाजखौबो लासिंसिं खालामदों बर' समाजखौबो नोंथ' लाजिनाय नङा खोमालै लाजिनाय थानायमोनब्लाथ' बिदि खालामनाय नङामोन खारन नोङो सासे गथ' सासेनि बिफा जाबाय नोङो आरो नोंहा हिनजाव गिबिया दाबो दङ नोंसोर खौसे लोगोसेसो थालायाखै खिन्थु डिभर्सथ' जालायाखैना नोंसोरो जुदि बर' समाजाव बेबायदि सोलिलांबाय थायोब्ला दाथ' सोलिगासिनो दङ नुगासिनो थायो जोङो जुदि बेबायदि सोलिलांबाय थायोब्ला बर' समाजनि न'खर परियालफोरा ओरैबायदि असान्ति जागोन गोजोन गैयै जागोन बर' समाजनि गथ' गथायफोरा बिमा बिफानि दसावनो दायावनो ओरैबायदि आलाय सिलाय जागोन नस्थ' जाजोबगोन समाजानो गुंग्ले जागोन बर' समाजानो गुंग्ले जाजोबगोन सिखाव दाखायत खालामब्लाल' समाजा जोंनि समाजा गुंग्ले जाया नांलाय खमलाय खालामब्लाल' जोंनि समाजा गुंग्ले जाया बेफोरबो गुंग्ले खालामो हाबा जाखानाय हौवाफोरानो गुबुन हिनजाव लाना खारदों हाबा जाखानाय हिनजावफोरानो गुबुन हौवाजों लाना खारजादों बा लाना खारलायदों सिख्लाफोरा उन्दै उन्दै सिख्लाफोरानो हाबा जाखानाय हौवाफोरजों थाखा फैसानि थाखाय देहानि सोमोन्दो लाखिदों बेफोरबो समाजनि बिराद गोदोर गोहोम गोलैयो गाज्रि गोहोम गोलैयो जे बुस्थुआ जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौ माने गाहायाव लाबोयो जोंनि बर' न'खरफोरा बायलांनाय जिलांनाय जोंनि बर' गथ'फोरा गाज्रि जालांनायनि जाहोनफोरा बिमा बिफानि सायावबो दङ गोबां खारन जोंनि बिमा बिफाफोराबो मोजां फोरोंलांनो हायाखै गथ' गथायफोरखौ मोजां बोसोन होलांनो हायाखै गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा बै देरफुहांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौल' आसि थुयै थुयै बुंब्ला जानाय नङा बिमा बिफाफोराबो गोबां भुल दङ जों फोरोंलांनो रोङाखै थाखा फैसा मोन्दों उरायदों हिनजाव थाखानाबो गुबुन हिनजावफोरजों हटेलफोराव उन्दुहैदों हौवा थाखानाबो गुबुन हौवाफोरजों उन्दुहैदों सोरबा थाखा फैसानि आंखालाव गावनि देहा मोदोमखौबो सानला मोजां गाज्रिबो सानला सोरबा बांद्राय थाखा जाबाय होननानै बहा बाहायगोन बहा बाहाया मोजां खामानियावथ' बाहायानोसै गैयिफोरखौ हेल्प खालामानोसै बेफोरनोसै आरो गुन्दामि खालामनानै थासिगोन माबोरै थब स्र'जलांखो दिनै
नोंनि आंनि गोसोनि दौलेङा। सिगां गिबि हिनजावदोंबो एमजे नोङो गाइखेर बायनो हायैनिनो दावराव दावसि खालामनानै हाल्ला गुल्ला ससियेल मिडियायाव जानानै गारलायबाय। दिभर्सथ' जालायाखै मिथिगौ गासिबो। दा बेफोरबायदि फिसा फिसा कारनावनो गाइखेर बायनो हायानो माबा हायानो होननाय फिसा फिसा बे कारनावनो हौवा हिनजाव जालायनानै नांलायनानै गारलायलायनो हायोब्ला दा जायखौ नोङो जाय सिख्लाखौ लाना खारदों नोङो एमजे बेजोंथ' नोंहा नांलायनाय जागोनलै। नांलायनाया कारन गासैबो न'खर फेमिलियाव जाजोबो। बेजोंबोथ' जागोनलै। माबा मोनसे फिसा कारनाव नांलायलायदो आरो बेखौबो गारलायदो आरो गोदान लालायदो। गोसो मिलाय होलायदो सोरखौबा आरो लालायदो। नोंस्रानो मोजांलै साला। हिनजाव नुखानानैबो गारलायाखै होननानै गथ' सासे दंखायो अब्लाबो बे 19 बोसोरिया सिख्लायाबो मा खिबुखौ नुनानै थांखाथाय बिदोंबो एफा मोजांबो नायनोबो सिख्लायाबो। प्यार आन्धा होता है। प्यारा खाना होनना बुंनाया सोलियो नामा दाबो? आंथ' बारा फोथाया। कारन दानि सिख्लाफोरखौ थाखा फैसा नायै नायै हा सम्पतिफोरखौ नायनानैसो थाङोथ'। नायनोसै बेसां बोसोर बेसां दिन बेसां मास टिकियो। बिदिबो नांलाय खमलाय जानानै गारलायथोंसै आरो सोरखौबा आरो लालायदो गोसो मिलायलायबानो लानो मोनलायोबालाय। जोंदोसो रावबो सिख्लाफ्रा गोसो मिलायलाया बेनिखायनो गैया बदनाम दालागै आं बदनाम जानो लुगैसोदोंमोन। सिख्लाफोर सोरबा आंखौबो गोसोदोरा आंबो लाना खारनोसै बदनाम जानोसै।